Hello friends, welcome back to my channel by Demia Abir. Today I am going to government video lanan filaibai. Show asa kalamu nongthamona ani be video ko जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबेसिमाव खावलायनाय जाबाय स' दिनै जोंनि स्कुलनि एनसिसि ग्रुपआ मोनसे पार्टी बानायदों दा बेयावहायनो आङो पार्टी जानो थांगासिनो स' आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थायो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबेसिमाव खावलायनाय जाबाय दा आङो थांगासिनो दङ लोगोफोर आइलेन्डआव जागोन पार्टीया गासैबो सफैजोब्बाय बिसोरो बानायगासिनो दङ दा आङो नैबे समाव सफैबाय आइलेन्डआव दा नै आङो ब्रिजआव दङ ओरैनो जादों नै गोबां मानसिफोर दङ आं देखायगासिनो नोंथांमोननो दान्दिसे समनि उनाव आङो आइलेन्डआव सफैबाय ओरैबायदि मानसि देग्लाय नै ओरैजाय नाय गासैबो इजि रिक्सा गोजा जेथिं मेथिं माने गारि गोजा देग्लाय नै पिकनिक स्पट जासिगोन बेबो मोनसे लोगोफोर दा आङो जोंनि केम्पसिम आङो हान्थिलांनोसै मेथाइ लाबाय आङो मा होनो बाबुमोन बैग्रि दा आङो हान्थिलांगासिनो ओरै जादों जोंनिया गासैबो दंजोबो ओरैजाय दा आङो नै थांगासिनो दङ आइलेन्डनिफ्राय ओंखारख्लायबाय ओरै जादों जोंनिया गासैबो थांगासिनो दङ आङो दा नैबेनो जोंना गासैबो फरायसाफ्रा मोनफैजोबनानै खामानि मावगासिनो दङ देग्लाय बिराद खाना जाफैदों नैबे आइलेन्डआव हनै जोगो जोगो बेरायगासिनो दं जोंना रेडि हसिना बनायसिना ओके नै एमान बेग माने एफा बेग लाबोदों नोंसोरो पिकनिक जानो फैनायलाय सार बेग नांखागोन सब रेडि साकनि नै सार साकनि दांना नोंसोरो मायाव बेरायखो नोंसोरलाय एमान गोबाव ओमफ्राय नोंसिना खाना जाग्रायानो निभा কি বনাই আছে কণী ওকে হৈছে না বন্দনা অনামিকা কি কৰি আছে বগৰী এইটো কোৰ মিঠাই আনছো ओके जोंना सारा नै सफैबाय खैथा लाबोखो गासै साथिथा लाबोबाय नै जोंना पुरि मोजां माव शंकर जानो लुगैबाय नामा बिराद लुगैबाय उखैसिगोन नै टाइमाबो 2टा जाबाय मजाके खाना बनाय আছে আমাৰ নিভা বেজবৰুৱায়ে আৰু পিংকু सब दिलो कि मोजां जिरायगासिनो नै लासै लासै हो सिदेरगोन एरना हो नोङो एरना होबाय था कई केजि আছে ইয়াতে 14 के दे जुइटु কি হল जुइटु দিয়া लगाओ बजाय दे परि रेडि जाजोब्बाय जोंना गासैबो जानो थाखाय दा बावैसो बेदरा मोनबाय ओइ बिलाय मा इमान फिसा हायो
जोंना रेडि जाबाय जानाय लोंनाया रानगासिनो दङ नै ओइ खनसाय लुगैथारबाय नामा नै शंकर लुगैथारबाय ओइ बन्दना ओइ नै जोंना साराबो जिरायनानै दङ ओइ निबा पनिर सारनि थाखाय जा मोजाङै जा एकदम गोसो होसारनानै जा जाखांबाय जोङो दा ओरैबायदि उदैया बेलदांदां मोनबाय बेदरखौ जानो हायासै गथ'फ्रा एकदम गारला गारसि लाला जोब्बाय न'आव लांनो थाखाय बेसे बुरजा जाखो जाबाय गोग्रिं देरलायलाय उदैया नोंनालाय उदैया जानोनो हायाखै उदैया बेसे देरखो जानो हायाखै दा जाखांनायनि जोंना नै मोसागासिनो दङ Fayda. Hai, hatri ko pusa, pusa. Mas, muna. Kau